हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियोआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट लाबोलायबाय। बे आपडेटानो जादों लोगोफोर DID लिटिल मास्टारनि बादायारि फंबाय नबजित नार्जारीनि सायाव। लोगोसेनो बिथांनि फोरोंगिरि दीपिका बिथाङा रायजोफोरखौ मा खावलायहरदों बेखौबो नोंथांमोननो बे भिडियोनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना जाहाथे भिडियोखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायलाङो। बे बारावबो थांनाय सप्ताफोरनि बायदि नबजित फंबायनि मोनसे जबरदस्त पारफर्मेन्स फैगासिनो दं। नबजित नार्जारीनि मोसानायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना बिथांनि ग्रेन्ड पारफर्मेन्सखौ नायनो थाखाय रेडि जाखादो। बेजों लोगोसेनो बिथांनि लास्ट फाइनाल भटआबो जासिगोन। बे बाराव गोबांथार भट नांगोन लोगोफोर, बेनिखायनो थांनाय सप्ताफोरनिख्रुइ बांसिन हरनो नाजादो, मानोना बेनो लास्ट भट एबा जोबथा फाइनाल। जों गासै रायजो राजाफोरनि सापर्टआ जुदि बे बाराव एसे दोरोदब्लानो बिथाङा थालांगोन। नबजित नार्जारीनि फोरोंगिरि दीपिका बिथाङा अफिसियेल पस्टनि गेजेरजों खिन्थाहरदों, बेनिखायनो जों बयबो थियारि जाखादो। आरोबाव दीपिका बिथाङा पस्टनि गेजेरजों बुंहरबावदों, प्लीज इस वीक का डांस देखिएगा जरूर और ढेर सारा प्यार और वोट कीजिएगा, क्योंकि ये लास्ट वोट है। इसी वोट से नबजित फाइनल में परफॉर्मेंस कर पाएंगे। अगर आप लोग नबजित को ढेर सारा वोट करेंगे तो ही नबजित जीत पाएगा। सो प्लीज बच्चा को आप लोग प्यार आशीर्वाद दीजिएगा। स' लोगोफोर, बिथाङा पस्टनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरदों। जानो हागौ नोंथांमोना बुजि मोनबाय। बेजों लोगोसे बे भिडियोनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडियोखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।